गरदसे लाबोलाय आंनो दै गांदों आङो जागोन आयै नाय खाय नोंथां आयै आयासै आइ माबे आयै बोथोरा मोजां नङा आइ मोजाङै था जागोन दे आयै वाला जों दानो हारि हा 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 लावगा बै राज उलाफाराव हाबहैग्रोनांगौ जोङो बेवहाय सासे राजकुमारी दङनो बेखौ जोङो बोनानै लाबोनांगौ हा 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 नोंफा दङमोनबा मोजां जागौमोन आइ नोंफायाबो थैनानै थांबाय जों दा बिमा फिसा गोरोबनानै जानांसिगोन आइ जागोन आयै न' आइ बिदिबा गिलासा दोनहैदो थां जागोन आयै खोनानो मोनदों बै राज उलाफाद राजानि फिसाजोखौ दानहारिफ्रा लायनो थांगासिनो दं बेनिखायनो आङो दानो राजानि फिसाजोखौ बासायनो थांनांसिगोन नोंफा दङमोनबा मोजां जागौमोन आइ नोंफायाबो थैनानै थांबाय जों दा बिमा फिसा गोरोबनानै जानांसिगोन आइ जागोन आयै एवसिनो हाग्राया सौसिलांनांगोन जोङो बे हाग्राखौ बेसेबां हाग्रा दं गासिबो दानस्रांजोबलांनांगोन जोङो जेरैब्लाबो बे राजकुमारखौ लायथारनांगोन जोङो हा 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 आयासै फिसा फै मैगं खानानै लायदिनि बारियाव जागोन आयै फदो आयै थांदिनिसै जोङो लाफा खायैनो लावगा आरो बेसे गोजान दंबावो बे हाग्राखौ एवस्रांनो थौ दंबावो जेरैबाबो थांथारगोन जोङो हौनै माथो नुहुरबायानो नंगौथ' लावगा माथो खाथियावनो दंथारसै औ दानो हारि लावगा नै बिसोरो थां बिसोरो जानांगौ राजकुमारी आरो राजकुमारीनि बिमाया बिसोरो जाथारनांगौ नङा होनबा नंगौ नंगौ बिसोरोथार सोमोन्दों माथो मोखां नायखो लावगा राजकुमारीखौ लानानै थांनोसै बेखौ हख्लायनोसै बावनो बुथारनानै गालांनोसै राजकुमारीनि बिमाखौ बेयावनो बुथारनानै गालांसै आयु माथो मोखां नायखो लावगा दाना मा खालामनांगौलै आयै मा खालामबावनांगौ जाखो फिसा अबेथिं खारबावनांगौ जाखो अबेथिं लामा दङ जाखो अबेथिं थांनो हाबावनांगौ जाखो आयै फिसा लावगा माथो मोखां नायखो राजकुमारीखौ लानानै थांनो बेखौ होनसै सोमोन्दों नोंखौ जोंनि उन्दराव फै आरो फै जोंनि उन्दराव फै आरो फै थै नों पापि माथो सोरनि गोथै सौ दं सोर आयौ माथो राजकुमारीनि बिमाखौ बुथारलांबाय बिसोर दासो बुथारनानै गालांदों जानो हागौ आं दानो थांनांसिगोन राजकुमारीया लामायाव दं बे राजकुमारीखौ बिसोरनो लांदों जानो हागौ आं दानो थांनांसिगोन बेयाव फै नोंसो लावगा माथो मोखां नायखो
दासो मोनदों आंखौ लाबोग्राया साला स्वामी बेखौबो होथार देरहाथार जेनहोथार बेखौ जागोन रानि Zai dano hari ne. Udah Raskuman